स्वच्छ भारतनि अधीनाव मोनसे टीम होदों मास मोनसेनि थाखाय एक मास पूरा एक मास दिनै क्लोजिंग सेरेमनी সাপাই আপনাও বিমাৰী ভাগাও এটা টিম আমি দিছোঁ গোটেই ভাৰতৰ স্বচ্ছ ভাৰতৰ অধীনত बे अधीनाव जोंनि बिजनी मिउनिसिपाल बर्डनि सिङाव जेसेबां लामा नाला ड्रेन इत्यादि आरो हेल्थ चेकआप बे माखासे प्रग्रामजों जोङो मास मोनसेनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों दिनै क्लोजिं सेरेमनी आरो बिजनीयाव थानाय मेन दैलि बाजार बियो बेहायनो बांसिन लेथ्रा जाबोरफ्रा बेहाय दङमोन जोङो क्लोजिं हिसाबै दिनै बिजनी साब डिभिजनाव जेसेबां माने माबा दङ जोंनि अफिसारफोर डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ जोङो लेंहरनानै जोङो दिनैहाय सानसेनि थाखाय बेखौ साफा खालामनो जोङो खामानि मावबाय थादों साफा खालामदों दा बेहाय एसडिअ सिभिलखौ लाफानानै पुलिस प्रशासन आरो अल डिपार्टमेन्ट जोङो ज' जानानै खेबसेनि थाखाय जोङो बेखौ माने साफा खालामबाय थादों दा बेखायनो जोङो खावलायदों बे बाजाराव जेसेबां बेफारिफोर दंफैयो दखानदारफोर दङ बिथांमोनहाबो गावबागावनि जायगाखौ साफा खालामोबा जथेस्थ' माने बे साफा जानानै थागोन जोङो बेखौ खावलायबाय थादों जायनि थाखाय जोङो एक्सन लानो थाखाय जायफोरनाखि जाबोर जथर लेथ्रा खालामो बेफोरनि सायाव एक्सन लानो थाखाय जोङो सारा बिजनीयाव जोङो सीसी केमेरा जों लगायनानै दोनदों जोङो नायबाय थादों आरो बुंदों जे जाहाथे कुनु मानसिया गावनि माने बाउन्डारि सिङाव जाहाथे लेथ्रा खालामा जाबोर गारा बिनि थाखाय जोङो एवारनेसजों लोगोसे जोङो थ्रेटेनिंबो होदों जे नोंथांमोनहा गावनि जायगाखौ गावनो साफा खालामनानै लानांगौ दा ओंखायनो टीमाबो बेनो साफाई आपनाव बिमारी भागाव थारमाने जेसेबां साफा थागोन एसेबां बेमारनिफ्राय जोङो बासायगोन दा ओंखायनो जोङो बे मास मोनसेयाव जोङो हेल्थ चेकआप जोङो खालामदों ओमफ्राय प्रटेक्शननि थाखाय माखासे किट्सफोर जोङो होदों दा ओंखायनो आङो रिकुवेस्ट खालामदों जे बयखौबो बिजनी नोगोरा जोंनिनो गावनिनो जोङो बयबो गावनि होननानै साफा खालामनो थाखाय बयबो रेडि जानाया बयनिबो दायित्व आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बयनिसिमबो नोंथांमोननि मेडिया नोंथांमोननिसिमबो साबायखर थाबाय क'पारेसन होनायनि थाखाय आरो अल डिपार्टमेन्ट बिथांमोनखौबो आङो साबायखर होनाय जाबाय